लोगोफोर आरो टेट एग्जामिनेशन होग्रा कैंडिडेट नोंथांमोन जोङो दिनै सानखान्थि आयदानि मोनसे लेसन डिसकास खालामगोन बे जाबाय पार्सेन्टेज एबा बर'आव जौखोन्दो जों दिनै कनसेप्ट क्लियार खालामनो थाखाय फिसा मोननैसो प्रब्लेम्स लानानै फैग्रोदों बिनि उनाव एसे डिफिकाल्ट लेभेलनि सल्युशन प्रब्लेमनि आङो लाबोगोन नेक्स्ट भिडिअआव सो दिनै जोङो फिसा नाथाय इम्पर्टेन्ट परीक्षाफोराव फैबाय थानाय बेबायदि मोननैसो पार्सेन्टेजजों सोमोन्दो गोनां मोननैसो प्रब्लेम्स नोंथांमोननो सल्युशन खालामनानै देखायगोन आरो बिनि कनसेप्टफोरखौ आं होनो नाजागोन सो गिबियाव नोंथांमोननो आङो कनसेप्ट होना लाग्रोनो नागिरदों सो नोंथांमोना पार्सेन्टखौ बुजि मोनो पार्सेन्ट माने मा पार्सेन्ट माने जौसे हमनानै ला नैया 10% हमनानै ला आं बुजि मोननो थाखाय बिराद बरिया एग्जाम्पल होनि नोंथांमोननो हमनानै ला 50% of माने 200 होननाय माने मा जादों माने 200नि 50% 200नि 50% होननाय माने नोंथांमोना बेखौ सल्युशन खालामनानै दिहुननो हायो आं मानो गोरलै अनजिमा लादों जाहाथे नोंथांनि कनसेप्टआ क्लियार जायो थारमाने मा जोङो ओरैनो गोसोजों हमखांनो हायो माने 200नि 50% मा 100 जायो आरो बेखौनो जोङो सानखान्थि खालामनानै दिहुननो गोनां जायोब्ला नै 50%नि 200नि 50% अब्ला जोङो बेखौ सानखान्थि खालामनानै दिहुनोबाथाय 100खौनो मोनगोन 50% बाथाय मिथिखा नोंथांमोना नै बायदि महराव लिरनो हायो एखे बाथ्रा 100 बाहागोनि 50 बिनि ओंथियानो 50% ओमफ्राय नैबे अफ एबा बर'नि नि मिथिखा नोंथांमोना नि होनबाथाय बे निनि जायगायाव एबा इंराजिनि अफनि जायगायाव इनटु जायो ओमफ्राय नैबे 200 दा नायदो जोङो सानि लाथिख' सिंनि लाथिख' दानाय थांबाय सानि लाथिख' सिंनि लाथिख' दानाय थांबाय दाना गोजौआव थाबाय गाहायाव जेबो गैला गोजौआव थाबाय 50 सानजाब 2 50 सानजाब 2 100 थारमाने मा 100नि 50%आ एबा 100नि 50 जौखोन्दोआ 100 जोङो गोसोजों साननानैबो मोनो आरो सानखान्थि बानायनानैबो जोङो मोनबाय अब्ला नोंथांमोनखौ बुङोबा दानिया अब्ला बेनिनो 20% of 200 होननानै बुङोब्ला माखौ बुजि मोनगोन नोंथांमोना बेसे जागोन दानाथ' जोङो गोसोजों सानना मोनलिया एसे डिफिकाल्ट जाबाय बेबो सिम्पल माने 200नि 20%आ मा जागोन बेखौ दिहुननो थाखाय नोङो सिम्पल जोङो नैबे महराव लिरलायनांबाय बेखौ 20% माने 100 बाहागोनि 20 100 बाहागोनि 20आनो 20% ओमफ्राय नैबे अफ माने बर'नि नि जायो बे नि एबा अफनि जायगायाव इनटु होनांगौ ओमफ्राय 200 गोजौनि लाथिख' गाहायनि लाथिख' गोजौनि लाथिख' गाहायनि लाथिख' सिङाव जेबो गैला सायाव थाबाय मा 20 सानजाब 2 40 थारमाने जों बुजि मोनबाय 200नि 20%आ 40 स' बेबायदि स' बे जाबाय आसोल माने पार्सेन्टनि कनसेप्ट बा नोंथांखौ गुबुन रोखोमनि सोंथि सोंगोन जेरैबायदि नैबायदि सोंगोन नैबायदिबो सोंगोन अब्ला दाना नैबायदि सोंथि सोंगोन नैबे 40आ नै 200नि बेसेबां पार्सेन्ट बेबायदिबो सोंगोन अब्ला जोङो नै 20% स' बेखौनो माबायदि सानखान्थि बानायनांगोन उल्था सोंगोन दा आं नोंथांमोनखौ सोंबायना नैबायदि नैया 50 जौखोन्दो अफ 200 जोङो सानखान्थि बानायना दिहुनबाय 50% of 200 जों मिथिखायो 200नि 50 जौखोन्दोआ दहायनो बुंखाबाय 100 जोङो सानखान्थि बानायनाबो दिहुनबाय माने 100नि 50 जौखोन्दोआ 100 अब्ला नोंथांखौ नैबायदिबो सोंथि सोंगोन 100आ 200नि बेसे पार्सेन्ट बेबायदिबो सोंगोन स' बेबायदि उल्था सोंथि सोंगोन नाथाय नों कनसेप्टखौ मोनोब्लानो जेसेबां उल्था सोङा मानो नोङो पार्सेन्टनि सानखान्थिखौ हाखागोन दा जोङो मोननैसो सल्युशन लाबोनि नोंथांमोननि थाखाय आं नोंथांमोननो मोननैसो होमवर्कबो होगोन आङो गिबियाव देखायग्रोगोन ओमफ्राय एखे रोखोमनि सानखान्थि नोंथांमोननो आं होमवर्क होगोन दाना नैबेखौ नायदो जुदि मोननै बे पि आरो किउआ जायखिजाया मोननै अनजिमा आरोखि दाना जुदि पि आरो किउनि 50%आ जुदि बे पि आरो किउनि बे मोननै अनजिमानिनो माने दाजाबगासैनि 30% जों समान जायो अब्ला P/P रुजुथाय किउनि माना मा जागोन होनना बुंदों थारमाने मा होनना बुंजादों नैबे मोननै अनजिमा पि आरो किउआ मोननै अनजिमा बे पि आरो किउखौ मोननैखौबो दानख'लायनानै बिनि 50%खौ बरनोब्ला जिमान मान ओंखारगोन बे माना बे मोननै अनजिमाखौनो दाजाबनानै
बिनि 30% बरनोब्ला बेजों समान जायो होननानै बुंदों अब्ला बै p नि माना बेसेबां जागोन q नि माना बेसेबां जागोन माने p is to q नि माना बेसेबां जागोन होननानै बुंदों सो बिराद इन्टारेस्टिं आरो बिराद गोरलै जोङो खालामनानै देखायनो दाना नायदो जों एसे साथिं बोथ्रोदनि अके ना जोङो नायनोसै नै आं दहाय बुंनाय बायदिनो नै p नैखौ लिरनोसै जोङो p माइनास q ओमफ्राय निनि जायगायाव मा होनांगौ दहायनो बुंदोंमोन आं माने इंराजिनि अफ बेयाव होनांगो सानजाब ओमफ्राय नैबे 50% माने माबायदि लिरनांगौ होनना बुंदों आङो 50% बा जेखि जाया पार्सेन्ट जाया मानो जौसे बाहागोनि 80 ओमफ्राय नै समान नैबे p प्लास q नैबे p प्लास q ओमफ्राय नैबे नि माने मा सानजाब ओमफ्राय नैबे 30 जौखोन्दोखौ माबोरै लिरनांगोन नैबे 30/100 दाना बेखौ सलुसन खालामोबानो जोङो नैबे p is to q नि मानखौ मोनगोन अके दाना जों सलुसन खालामनोसै दाना जोङो सलुसन खालामनायनि सिगाङावनो नैफोरखौ दानना लानो हायो ने गोजौनि लाथिख' गाहायनि लाथिख' बेखौ दाननो हायो गोबाङानो हयथ' दानलायनायखौ मिथिया दानलायनाय माने मा आं बुंनि दानलायनाय माने गोजौनि अनजिमा गाहायनि अनजिमा बे मोननैबो अनजिमाखौ मोनसे अनजिमाजों राननो हागोन नामा जेरैबायदि नै 5खौबो बांद्राय राननो हायो 10खौबो बांद्राय राननो हायो स' बेबायदि गोजौनिखौबो गाहायनिखौबो मोनसे अनजिमाजों राननायखौनो दानलायनाय होनना बुङो अब्ला जों दानलायनि 5खौ बांद्राय रानबा 1 ओमफ्राय 10खौ बांद्राय रानबा 2 स' बेबायदि अब्ला जों नैथिबो बेबायदि दानलायनो हागोन नामा गोजौआव लाथिख' दङ गाहायावबो लाथिख' दङ दाननाय थांबाय दाना 3खौ आरो 12खौ जोङो दानलायनो हालिया मानो होनबा बे मोननै अनजिमाखौ मोनसे अनजिमाजों रानलायनो हाया अब्ला जोङो खालामनोसै नेक्स्ट सानखान्थिखौ दाना जोङो मा थाखो गोजौआव आं एकदम गोरलै सिम्पल मेथडजों बानायनो नाजानि दे नोंथांमोना जुदि आर्ट्स बेकग्राउन्डनिफ्राय फैनायब्लाबो कनसेप्टआ क्लियार जागोन नैबे थाबाय नैखौ लिरबाय आङो सानजाब मा थाखो गोजौआव 1 थाबाय सिङाव 2 थाबाय समान ओमफ्राय नैबे मा थाखो p प्लास q ओमफ्राय सानजाब गोजौआव थाबाय 3 गाहायाव थाबाय 10 अके नेक्स्ट सलुसन खालामनोसै जों दानिया बे नैबे गोजौनि अनजिमाखौनो बुजायो थारमाने 1 जों 2 जों सानजाबनाय बेखौ फोरमायदों अब्ला जोङो सानजाबनोसै नैबे p माइनास q ओमफ्राय नैबे 1 नैबे जाबाय आरोखि ओमफ्राय सिङाव 2 दं बेनिफ्राय नैबेबो नैबेजों सानजाबनायखौनो बुजायदों अब्ला जोङो p प्लास q ओमफ्राय नैबे 3 सिङाव 10 जाबाय आरोखि दाना जोङो सिम्पल नैजों सानजाबनांगो नैबेखौ नै सिन होनांगो गेजेराव समानसिन थायोब्ला दाना नैबे सानजाबनोसै जोङो ओरै 1 सानजाब p आनो ओमफ्राय माइनास 1 सानजाब q आनो गाहायाव 2 आनो थाबाय ओमफ्राय नैखौबो एखे 3 सानजाब p 3p 3 सानजाब q सरि नै प्लासखौ होदो प्लास 3 सानजाब q 3q दाना नै 10 सिङावनो थाबाय आरोखि दाना जोङो मा खालामनांगोन हेंस्ला सानजाबनांगोन हेंस्ला सानजाबनाय माने 2 जों ओरै सानजाबनांगोन 2 जों ओरै सानजाबनांगोन आरो 2 जों ओरै सानजाब हरनांगोन बेखौनो बुङो क्रस माल्टिप्लिकेशन इंराजियाव आरो बर'आव हेंस्ला सानजाबनाय अब्ला जों हेंस्ला सानजाब हरनोसै ओरै जोङो 2 10जों 2 p जों 2 10जों 2 q जों नैबे 2 जों नैबे 3p जों ओमफ्राय नैबे 2 जों नैबे 3q जों सानजाब हरनांगोन आरोखि अब्ला जों सानजाबनोसै 10 सानजाब p 10p ओमफ्राय नै माइनास सिन 10 सानजाब q 10q अब्ला जोङो नैथि सानजाब लायनोसै 3 सानजाब 3p 3 सानजाब 2 सानजाब 3p 6p ओमफ्राय नै प्लास ओमफ्राय नै 2 सानजाब 3q 6q जाबायना आरोखि दाना नायनोसै जोङो दानिया p जोङो ओरै साइड मोनसे खालामनोसै आरो लेफ्ट राइट खालामनोसै आरो नै p खौ जोङो 2 जों लाना फैनोसै आरो नै p खौ नै समानसिननि ओरै लेफ्ट साइडजों लाना फैनोसै अब्ला बियो प्लास दङमोन जेबो गैया माने प्लास दङमोन अब्ला बिथिं फैयोबा बियो 6p माइनास जाफैबाय आरोखि ओमफ्राय नैबे q जे ओमफ्राय नैबे q थाबाय ओमफ्राय नैबे q दङ ना बे q खौ जोङो ओरै समानसिननि नैबे समानसिननि आगदाजों लांनि आरोखि स' बेयो माइनास दङमोन अब्ला बियो प्लास जाहैबाय आरोखि 10q ओरै जाहैबाय आरोखि दाना जोङो नै मोननैखौ दानख'दो 10 10ता माने 10p 6p होननाय माने मा जायो माने 10ता p होननाय जायो ओमफ्राय नैबे 6ता p माने 10ता p निफ्राय 6ता p थाङोबा 4p थाबाय ओमफ्राय समान ओमफ्राय नैबे दाजाबनाया 6ता p जों 10ता p गासै बेसेबां p जागोन 16 q जागोन 16q जागोन 16q नैबे q दे q दाना जोङो बेयावबो 4 बेयावबो 16 जोङो दानलायनो हायो नैखौ मोननैजोंबो समान दङ नालाय जोङो बिदि समानसिन थायोबा जोङो बेजों दानलायनो हायो थारमाने 4 जों दानोबा 1p ओमफ्राय नैखौ 4 जों दानोबा 4 माने राननाय आरोखि दाना 1 नि भेलु गैया
माने बियो से पि माने पिया मोनसे होननायानो जायो अब्ला बे सेखौ लिराबाबो जायो दा बेनिखायनो मा जाखो होमबा पि इज इक्वल टु 4q ओरैबायदि जाबाय दाना जोङो बेखौ मा खालामनांगो जोङो रुजुथायाव देखायनांगोन नालाय सोंथिया जोंखौ रुजुथायाव देखायनो होदों नैया नै रुजुथायाव सरि कुइसनखौ लाबोनि आं नैया p is to q माने p रुजुथाय q आव देखायनो होदों अब्ला जोङो देखायनोसै माबायदि देखायनांगोन बेखौ सिम्पल नैबायदि खालामनांगोन या p is to q अब्ला जोङो नायनांगोन p माने नैबे से सानजाबबाथाय बेखौनो मोननाय जाफिनांगोन आरो p सानजाब से p आनो खेंस्ला सानजाबोबाथाय गोजौनिखौनो मोननाय जाफिनांगोन आरो नैया p सानजाब से p ओमफ्राय थिंगालै 4 नैया q सानजाब 4 q 4 दाना जाबाय अब्ला जों दाना रुजुथाय फोरमायनोसै नैबे बिनिखायनो therefore p is to q ओमफ्राय नैबे 4 is to 1 अब्ला p is to q नि माना 4 is to 1 दाना सोंथिखौ सोंदोंमोन जोंखौ नैबायदि नैया नैबायदि सोंदोंमोन भेरि इन्टारेस्टिं नङा होमबा नैया अब्ला p is to q नि माना मा जागोन होनना बुंदोंमोन नैबायदि जुदि p minus q नि 50% ना माने समान माजों p plus q नि 30% जों समान अब्ला जोङो दिहुनबाय नैया इमान बरिया इन्टारेस्टिं नैया नैबायदि खनसे बुजायबावनि बुजायनो गोनां गैया बेयाव बिराद सिम्पलसो लिरबाय जोङो जिबायदि लिरनांगो लिरै थांबाय नैया जिमान बरिया खालाम थांबाय थाङै जों नुहैबाय नैया इमान बरिया स' बेनि एन्सारा p is to q नि माना 4 is to q जाहैबाय बेयो एन्सार स' भेरि इन्टारेस्टिं आरोखि दाना जोङो आरो मोनसे बानायबावनि नायखोनाय नै मोनसे सोंथिखौ बानायलायनि बेबो बिराद इन्टारेस्टिं नै नाम्बाराबो नै नाम्बारखौ नायदो स' होमबा बेनि एन्सारा मा जागोन जों सोंथि कुइसनखौ सलुसन खालामना मोनबाय p is to q नि माना नैबे सलुसन खालामबाय जोङो सलुसन खालामनानै मोनबाय p is to q नि माना 4 is to 1 अब्ला जोङो नै नाम्बारनि सोंथिनि सलुसनखौ नायलायनोसै 1250 नि 5 बाहागोनि 2 बाहागोनि 30% आ मा जागोन बिराद इन्टारेस्टिं दा नैखि बिराद मोजाङै गोसो होनानै नाय मानो होनबा 3 नाम्बारखौ आं नोंथांमोनखौ बानायनो होगोन अके ना जोङो नायनोसै सलुसन खालामनानै आं देखायलायनोसै बिराद सिम्पल बिबो आङो दहाय मोनसे बाथ्रा बुंखादोंमोन नोंथांमोननो नैबे नि माने इंराजिनि अफ बिनि जायगायाव मा जायो इनटु जायो दा नै जोङो सोंथिखौ फरायनानै नै नाम्बारखौ फाथिलांबाय थानांगोन नोंसोर जेब्ला एग्जामाव बेबायदि सलुसन खालामगोन ना सोंथिखौ फरायलांबाय था नै बहियाव लिरलांखाबाय था 1250 नि माने इनटु 50 नि 1250 नि ओमफ्राय 5 बाहागोनि 2 बाहागोनि 5 बाहागोनि 2 बाहागोनि नि माने सानजाब 5 बाहागोनि 2 बाहागोनि बेनिफ्राय नैबे 30% माबायदि लिरो सरि 36% माने 100 बाहागोनि 36 बेनि माना मा जागोन होननानै बुंदों स' भेरि सिम्पल बेबो आं दहाय बुंनाय बायदिनो नै नायदो दाना जों नायनोसै नै नायदो जों बेखौ सलुसन खालामदोंनि बे सिम्पल दानजाखायो नै सिंनि लाथिख' नै गोजौनि लाथिख' दाननाय थांबायानोखा ओमफ्राय नैखौबो दाननो हायो जोंनिया नैजोंबो दानलायहरनो हायो नैखौ नैजों रानबा 1 गोजौनि 1खौ लिराबाबो जायो ओमफ्राय 10खौ नैजों रानबाथाय 5 सिङाव थाबाय 5 दाना जोङो नैजोंबो दानलायनो हायो नैया नैखौबो 125खौबो दाननो हायो 5नो राननो हायो जों 5नो राननोसै नोंसोर जुदि खनसेयावनो 125खौ 5नो राननो गोरा मोनोबाथाय मोनसे राननांगोन या 125खौनो जोङो थुख्रा खालामना लानोसै नैया खोन्दो 12खौ रानग्रोबाय 5नो 12खौ रानोबाथाय 2 थाङो 5 सानजाब 2 10 अब्ला 2 आग्लायबाय 25 जाबाय 25 मा थांगोन 5 थांगोन थारमाने 125खौ 5नो रानोबाथाय 25 थाङो अब्ला दाना नै सिङाव मोनसे 5 दंबावो बे 5जों दानलायनो हायो जोङो 5खौ 5नो रानबा 1 ओमफ्राय नैबे 25खौ 5नो रानबाथाय नैयाव 5 दाना सिङाव जेबो गैला नै सिङाव 1 थाबाय सिङाव 1 थायोबाथ' आरो मिनिंलेस अब्ला जोंना मा थाखो नैया 5 आरो सायाव 36 थाबाय अब्ला बिसोर मोननैखौ सानजाबबानो जि ओंखारो बेनो राइट एन्सार जाबाय आरोखि अब्ला देनाय जों सानजाबना नायनि सायाव थाबाय 5 आरो 36 आरो 5 सानजाबबानो एन्सार ओंखारबायनो ओमफ्राय नैया 5 सानजाब 2 30 लाथिख' आखाइ थांबाय 3 5 सानजाब 3 15 इदो 10 अब्ला बेनि एन्सारा मा जाखो 180 जाबाय आरोखि थारमाने मा होननाय जादों 1250 नि 5 बाहागोनि 2 बाहागोनि 36 जौखोन्दोआ बेसेबां अब्ला बेनि एन्सारा जाबाय मा बेनि एन्सारा 180 बेनि ओंथिखौ नोंथांमोना बुजि मोनदों ना मोनाखै थारमाने आं बुंनि बुजायनानै 1250 नि 5 बाहागोनि 2 बाहागो थारमाने 1250खौ मोनबा बाहागो खालामना होबाय आरो मोनबा बाहागो खालामनानै होयोबाथाय बाहागो मोनसेयाव बेसेबां गोलैगोन बेखौ जों मिथिबाय दाना मोननै बाहागो लानांगौ आरोखि मोननै बाहागो लायोबाथाय जि ओंखारो
बे मोननै बाहागोनि 36% आरोखि बे बेसेबां जायो 180 जायो अब्ला नै मोनसेखौ नोंथांमोना बानायना हरनाय एखे बानाय आं बानायनाय बायदि नै बायदिनो एखे दासो बानायबाय नैबे 2 नाम्बारनि सलुसनमोन ना नै मोनसे 2 नाम्बारनि सलुसनमोन नै स्क्रिनशट खालामना लाजायो बेबायदिनो लिर नैया 1250 नि माने सानजाब नि 5 बाहागोनि 2 बाहागोनि सानजाब ओमफ्राय 36% माने 36/100 बेबायदि खालाम उनाव दानलायबानो सायाव सिङाव मा जायो सिङाव गैलाबाथाय सानि गान्था सानजाबदो आरो सिङाव थायोबाबो जेबो नङा इखौ सानजाबनानै सिंनिखौबो सानजाबनानै सानिखौबो सानजाबनानै रानलायना होबानो नोंथांनि एन्सारा ओंखारबाय आरो स' भेरि इन्टारेस्टिं आरोखि अब्ला नैबे 3 नाम्बारखौ नोंथांमोना आंनो बानायनानै माने एन्सारखौ खोन्थाहरबानो जागोन आरोखि सलुसनखौथ' खोन्थानो हालिया कमेन्ट बक्सआव जास्ट बिनि एन्सारखौल' खोन्थाना हरबानो जाबाय आंनो कमेन्ट बक्सआव दाना 4 नाम्बारखौ बिराद बरिया गोसो हो 4 नाम्बाराबो एखे आरो बिराद इन्टारेस्टिं 4 नाम्बाराबो दाना जोङो 4 नाम्बारखौ नायलायनोसै नैखौ बुंखाबाय आङो माने नि माने इन्टु सानजाब बेखौ बुजायखायो नालाय नै दाना लिरनोसै जोङो नै 850 नै इन्टु माने सानजाब ओमफ्राय नैबे पार्सेन्ट माने मा सोंथि स्कुवेर पार्सेन्ट नालाय नै सोंथि स्कुवेर पार्सेन्ट माने 100 दहाय जों बुंनाय बायदि 30 जौखोन्दो माने 100 बाहागोनि 30 बेबायदिमोन नालाय ओमफ्राय नै समान ओमफ्राय नैबे 340 दानख' 34 भेरि इन्टारेस्टिं आरो भेरि इजि बिराद गोरलै आरोखि जों नै सलुसन खालामना लाबाय दाना जोङो नै सोंथिसिननि माना मा जागोन बेखौ दिहुनगोन आरोखि बिराद गोरलै दाना जों नायनोसै नैया गोजौनि लाथिख' गाहायनि लाथिख' दाननो हाखायो भेरि सिम्पल दाना जोङो दानलायनो हाथ'ला नै आरो हाबावो नैखौबो जोङो 85खौबो 5 जों राननो हायो नै 10खौबो जोङो 5 जों राननो हायो 10खौ 5 जों रानोबाथाय 2 आरो नै 85खौ 5 जों रानोबा मा थांगोन नोंथांमोना दि 85खौ खनसेयावनो 5 जों राननो गोरा मोनोबा मोनसे राननांगोन 9खौ रानग्रो 9खौ 5 रानोबाथाय 1 थांगोन 5 सानजाब 1 बायानो ओमफ्राय 3 आग्लायबाय 35खौ 5नि खाथियाव लांबाय 35 जाबाय 35 5नो मा थांगोन 7 सानजाब बा 35 अब्ला सिम्पल नै दाना नायनोसै सायाव मा थाखो 17 आरो सोंथि स्कुवेर सोंथिसिन स्कुवेर बिसोर मोननैखौ सानजाबदो 17 दो सोंथिसिनदो सानजाबबाय नैया 17 सोंथि स्कुवेर सानजाबबा बिदि जाबाय ओमफ्राय सिङाव थाबाय 2 ओमफ्राय नै समान दानिया 340 निफ्राय 34 थाङोबा बेसेबां सिम्पल नैया 340 निफ्राय 34 थाङोबा नै लाथिख'निफ्राय 4 थांनाया धारलांबाय 10 जाबाय 10 निफ्राय 4 थांबा 6 नैयाव थाबाय 3 निफ्राय 3 थांबा लाथिख' ओमफ्राय नै 3 नैयाव थाबाय अब्ला 340 निफ्राय 34 थाङोबाथाय मा जायो 306 दाना सिम्पल जाबाय दाना नै जोङो खेंस्ला सानजाबनो नांगो खेंस्ला सानजाबनायाबो भेरि इजि नैबायदि समानसिननि उनाव जुदि बोखावखोन्दो नङै मोनसे अनजिमा थायोब्ला जोङो खेंस्ला सानजाबनो सुबिदा जानायनि थाखाय जोङो नैयाव 1 दङ होननानै गोसोजों गोसो साननानै लायो 1खौ लिरनो नाङा जों जास्ट जों साननानै लायो बेयाव थारमाने 1 दङ अब्लाना खेंस्ला सानजाबनो सुबिदा जायो जेरैबायदि नैबायदि लिरनो हायो आरोखि जों नैया बेखौ नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय लिरनो नाङा नैबायदि खालामनो हाबाय आरो जों ओरैबायदि लिरनो हाबाय आरो मानो होनबा एखे 306खौ 1 रानोबा 306आनो ओंखारबाय जेरैबायदि नैया 5खौ जोङो मा लिरनो हायो 1 बाहागोनि 5 लिरनो हायो एखे बाथ्रा 5खौ 1 रानबा 5आनो जायो होमबा एखेयानो ओंखायनो जोङो जास्ट बेखौ खेंस्ला सानजाबनो सुबिदा जानायनि थाखाय जोङो 1खौ लायो आरो दाना जों खेंस्ला सानजाबनो हाबाय नैया बेजों आरो बेजों खेंस्ला सानजाबनो हाबाय दाना जों खेंस्ला सानजाबनोसै 1 जों सोंथि 17 सोंथि स्कुवेर सानजाबा बेनो जागोन 17 सोंथि स्कुवेर बेनो जाबाय ओमफ्राय दाना बेजों सानजाबनोसै 306 जों 2जों सानजाबा बेसेबां जायो बेथ' आरो 300 सानजाब सिम्पलसो नैया 2 सानजाब 6 12 12 नै आखाइ थांबाय 1 2 सानजाब लाथिख' दहायनि 1आनो जबाय लाथिख'जों 1 नाजाबबा ओमफ्राय 2 सानजाब 3 6 ओमफ्राय दाना बेसेबां जाखोब्ला 1 सानजाब 17 सोंथि स्कुवेर 20 थाबाय ओमफ्राय नै समान 2 सानजाब 306 बेसेबां जायो 2 सानजाबना लाखाबाय 112 जाबाय दाना गोसोआव लाखिखा बिराद इन्टारेस्टिं नैबे सोंथि स्कुवेर मिथियै राशिखौ जोङो नैथिं लाखिनांगौ ओरै सोंथि स्कुवेर आरो बेबायदि मिथियै राशिखौ लेफ्ट साइडजों समानसिननि लाखिनाय लोगो लोगो माबायदि जाहैयो महरा नैबे 612 ओरै जाहैबाय ओमफ्राय 20नो राननाय जाहैयो आरोखि ओरैबायदि राननाय जाहैयो आरोखि दाना अब्ला जोङो नै 612खौ 20 रानना होबानो जाबाय दाना आङो नोंथांमोननो बुजि मोनबानो जायो नालाय ओंखायनो आं केलकुलेटर बाहायनानै राननानै देखायलायनोसै नैबेखौनो 612 राननाय नै 17नो नै 32 जायो अब्ला नै 32 राननानै मोनबाय जोङो नै सोंथि स्कुवेर ओमफ्राय 612खौ जोङो 17 राननाय बेसेबां मोनखो
32 मोनबाय दाना जोङो भेरि सिम्पल नैबे मा खालामबाय जोङो सोंथि स्क्वायर दोङो ना नैखौबो जोङो स्क्वायर खालामना लाबाय आरो खमानानो नैया 2 संजाब 6 सोंथि नैसा 2 स्क्वायर नाय माने 2 2 मोननै संजाब नायनाय जायो 2 2 मोननै संजाबा 32 आनो जायो अब्ला जोङो मा जाबाय दाना नैया नै सोंथिनि स्क्वायर आरो 2 नि स्क्वायर दानानै होबाय अब्ला नै सोंथि सिननि माना ओंखारबाय 6 सोंथि सिननि माना 6 थारमाने बिनि एन्सार जोंखौ सोंदोंमोन ने सोंथिया इमान इन्टारेस्टिं आरोखि नैबे सोंदोंमोन ने 850 नि सोंथि स्क्वायर जौखोन्दो नि माना जुदि 340 दानख' 34 जों समान जायोब्ला सोंथि सिननि माना मा जागोन होनना बुंदोंमोन स' भेरि इन्टारेस्टिं नै बानायनानै दिहुनबाय इमान इजि आरो इमान इन्टारेस्टिं नै बेबायदि फाथिनायखौ मिथिखाबाय नोंथांमोना नै नि माने इनटु ओमफ्राय जौखोन्दो माने मा 100 जों राननांगो नैबे जेरैबायदिनिया सोंथि स्क्वायर जौखोन्दो माने मा ने 100 बाहागोनि सोंथि स्क्वायर बेबायदि फाथिना लाबाय दाननो हायोबा दानलायबाय दाननो हायैखौ सारजों सार सानजाबबाय सिंजों सिं सानजाबबाय नैबायदि जाबाय नैबायदि ओंखारबाय बेखौ जोङो खेंस्ला खानजाबनो सुबिदा जानायनि थाखाय से लाबाय सिङाव ओमफ्राय नैबायदि जाबाय खेंस्ला खानजाबबाय नै खेंस्ला खानजाबनानै नै सोंथि सिंखौ लाखिबाय लाखिनाय लोगो लोगो 612 आ 27 रानजाहैबाय आरोखि रानबाय राननानै मोनबाय जोङो मा 6 32 ओंखारबाय ओमफ्राय इथिं सोंथि स्क्वायर दङ नालाय नैथिबो स्क्वायर खालामनो नाजाबाय जोङो ओमफ्राय नै 32 खौ जोङो 6 6 मोननै संजाबबा मोनो ओंखायनो 6 स्क्वायर होबाय बेबो सोंथि स्क्वायर नै सोंथि सिननि स्क्वायर आरो 6 नि स्क्वायर मोननैबो दाना थांबाय ओमफ्राय सोंथिनि माना 6 जानानै थाहैबाय स' भेरि इन्टारेस्टिं दाना नोङो नैखौ बानाय एकदम इजि नै 5 नाम्बाराबो नै 4 नाम्बारजोंनो बेयावबो 200 नि नैबे खिन्थु स्क्वायर गैया आरो इजिसिन नैबे खिन्थु बेयाव फैयो परिखायाव बेबायदि बहुत इन्टारेस्टिं जायखिजाया एग्जामफोराव फैयो दै 500 नि सोंथि जौखोन्दो दाजाब 450 नि इफोराव सब इन्टु जाजोबगोन इन्टु सानजाबसिन ओमफ्राय 200 नि सोंथि जौखोन्दो दाजाब 450 नि 12 जौखोन्दोआ 83 जायोनो अब्ला सोंथि सिननि माना मा जागोन थ' फटाफट बानाय बहियाव बहि लाखा कलम लाखा आं बुजायनायखौ बहियाव लिरख' लांखा आरो होमवर्क होनायखौ बानायनानै बिनि एन्सारखौ नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरखा अके नों डेभेलप जागोन नोङो हागोन इमप्रुभ जागोन सानखान्थियाव आरो सानखान्थिखौ जायफोरा गियो आंनि भिडिअखौ नायबाय थायोब्ला मालाबाबो गिनाय नङा नोंथाङा इजिलि पास खालामनो हागोन आरो बेबायदि सानखान्थिनि माखासे भिडिअ नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव मोनगोन लिंक बे लिंकफोर थुनानै एचसिएफ दिहुननाय एलसिएम दिहुननाय पार्सेन्टेज दिहुननायखौथ' नै बुजायगासिनो दङ प्रफिट एन्ड लस आरो विभिन्न धरननि मेन्सुरेसननि प्रब्लेम सल्युसन खालामनाय मोनगोन स' इन्टारेस्टिं मोनगोन आरो पेडागजिनि पलिटिनि सिडिपिनि एकदम इभिएसनि भिडिअ मोनगोन नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव बे लिंकफोर थुनानै नायबानो जाबाय अके बाय बाय सी इउ नेक्स्ट